दिनै 15 आगष्ट आरो भारत उदांस्रि सान। भारत उदांस्रि सानावनो माखासे दंफां सिखावफोरनि गारि आरो गोबां बिबांनि गारि हमनो हादों हाग्रा बिफाननि मावथि बिथांमोनहा। नंगौ, बे समाव मोनसे ब्रेकिं निउज। चिरां रुनिकाटानि सिङाव थानाय खौला बिट आरो बेंटल बिटनि हाग्रा बिफाननि मावथिफोरनि नाजानायाव दिनै फुंबिलि समाव डाट गारिनिफ्राय आयेननि बेरेखायै दंफां लानानै फैनाय AS26C 9355 नंनि गंसे ट्राकजों लोगोसे गारि गंसे दंफां हमनो हानायखौ नुनो मोननाय जादों। हाग्रा बिफाननिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला माखासे दुथां दंफां सिखावफ्रा भारत उदांस्रिनि समाव हाग्रा बिफाननि मावथिफोरा नोजोर होनाय नङा साननानै हाग्रानिफ्राय दंफां खावनो नाजानाय समावनो हाग्रा रैखाथि होनाय NGO हाग्रा रैखाथि बिफान आरो फरेस्ट हानजाजों सिग्रोमनानै बे जाफुंसारा जाफुङो होनना मिन्थिनो मोननाय जायो। बे समाव फिन फोरमायबावोदि चिरां रुनिकाटा हाग्रा बिफाननि मोनसे गिदिर जाफुंसारनाय गंसे ट्राक गारिजों लोगोसे गारि गंसे बुंनाय दंफां हमनो हानाय जादों। गोजोनथाव खौरां। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगष्टनिफ्राय 15 आगष्टसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगष्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।